बे समावहाय डक्टर लीलाधर ब्रह्म बिथांनि सारदनि दिनै बुब्लियावहाय जोङो बे तामुलपुरनि MLA जलिन सार बिथाङा जोंजों दं। डक्टर लीलाधर ब्रह्मनि दिनै बान्द्रा बेसे दिनैहाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्मनि सारादु खुंनायजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जों बेवहाय बिथांनि गोसोखांथियाव गांसे संदानगिरि बिसम्बि दिनैनि समाव पाब्लिश खालामनाय जादों। बे हाबाफारियाव जोंहा गोबां जोंनि बर'नि सानसुमैफ्रा बाहागो लाफैदों आरो बे समाव आङो लीलाधर ब्रह्म बिथांनि न'खरनिसिम गोथौयै दुखु मोननाय आरो गंग्लायनायखौ बावहरदों आरो दुलाराय बाथौ सिबियारि साफ्रोमनिसिमबो जों दिनैनि बे दुखुनि समाव जोङो बयनिसिमबो गोथौयै गंग्लायनाय बावहरदों आरो डक्टर लीलाधर ब्रह्मनि अबथिरा जिउ जोबलांनाया बर' माहारिनि थाखाय बाथौ धोरोमारिफोरनि थाखायल' नङा, जाथिनि थाखायनो बेयो मोनसे सुफुंखौ हायै मोनसे खहा। बिथाङा धोरोमनि बाथौ गौथुमनि आफादगिरि जानायनि सिगांनो बर'फोरनि माखासे जेरैहाय थुनलाइ बा गुबुन गुबुन बिथिङाव समाज फोसाबनायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव बिथाङा गावखौनो सेंग्रा लाइमोन समनिफ्रायनो बारसोमदोंमोन। लाइमोन समनिफ्रायनो बिथाङा गोबां गावनि खस्थ'जोंबाबो गावनि बर'नि जोंनि थुनलाइफोरखौ लाखिनो थाखाय हारिमुखौ लाखिनो थाखाय बिथाङा खामानि मावदोंमोन। दा बेफोरबायदि सुबुं सम्पदा दिनै जोंनिफ्राय अबथिरा गोमालांनायाव जों जथेस्थ' दुखु मोनदों आरो बेखायनो बिथांनि जिखिनि नाजानाय गावनि जिउ थाजासिम जाथिनि थाखाय जि अबदान होलांनाय बेखौ जों अरायबो गोसोखांगोन आरो बिथांनि थाखाय जोङो बिथांनि गोसोखांथियाव जोंनिफ्राय जों मा खालामनो सरकारनिफ्रायबो माखासे हाबाफारि लानो थाखाय हयथ' जों सरकारि भाबै सावरायगोन। दा आं बेखिनिखौ बुंदों। डक्टर लीलाधर ब्रह्म दुलाराय बाथौ गौथुमनि सासे आफादगिरिमोन। बिथाङा धोरोमारि आफादगिरिल' नङा, लिरगिरिबोमोन बिथाङा थुनलाइ सिबियारिबो। बे हिसाबै बिथाङा धोरोम आफादगिरि हिसाबै बिथांनि बिमुंनि सायाव नोंथाङा मा सानदों? नंगौ, बिथाङा बाथौ गौथुमनि मोनसे समनि आफादगिरिमोनब्लाबो बिथाङा आफादगिरिल' नङा, बिथाङा सासे सुबुं सम्पदमोन बर'नि थाखाय आरो मोनफ्रोमबो बिथाङा आखा फाखामोन। दा बिथाङा दिनैहाय जों बुंनांगोन डक्टर लीलाधर ब्रह्म बिथाङा आफादगिरि जानायनि समनिफ्राय हयथ' जोंनि गौथुमाव गोबां सोलायनाय फैदों, गोबां जोंनि फोसाबथाय फैदों, जायनि गेजेरजों बाथौ गौथुमनि गेजेरजों महासभानि गेजेरजों दिनैहाय दिल्ली बायदियाव बा भारतनि गुबुन गुबुन रायजोआवबो जोङो दिनैहाय बाथौनि जि मेन उद्देश्य आरो जोंनि बर'नि गुदि बाथौ बेखौ जोङो गुबुन गुबुन माहारिफोरनिसिमबो लांनायाव जों जाफुंसारनो हादों। दा बिथाङा दिनैहाय बे समाव थाबाय थानायमोनब्ला आरो जों बाथौखौ आरोबाव साबसिनै खालामनो हागौमोन, जों बेखौ रोखायै फोथायनो हायो। मानोना बिथांनि आफादगिरिनि बिबाननि उनावनो जों गोबां सोलायनाय फैदों। गुबुन गुबुन मानसिफोराबो दिनै बाथौनि फारसे अनसायनाय दिन्थिदों आरो जोङो बुंनो हायो बाथौसिम जोंहा गुबुन जोंनि जायफोर गुदियाव बाथौमोन गेजेर ससेयाव एसे गुबुन गुबुन आयदायाव बा सोलायलांदोंमोन, खिन्थु लासै लासै दिनैहाय गोबां सुबुंफ्रा गावनि गुदि धोरोमखौ लाफिनदों। दा बेनिखायनो बिथाङा आफादगिरि हिसाबै जाफुंसारनो हादों। दा बेखायनो जों उननि फारिया बिथांनि जिखिनि मावलांनाय आदर्श आरो बाथौखौ जों अरायबो गोख्रोंसिनै जोङो आवगायलांनायाव खामानि मावनो थाखाय बयबो दिनैहाय थागथियारि आरो बेनि थाखायनो आं बेखिनिखौ बिथांनि दिनैनि बे समाव फोरमायदों।